खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थालायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायग्रोबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। धुबुरी जिल्लानि गलगन्साव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव नखरसेनिनो 3 सुबुङा जिउ गोमायो। सानै उन्दै खुदियाजों लोगोसे सासे आइजोआ जाथायसालियावनो जिउ खहा जायो। दुखुनांथाव 40 सानल' जानाय जोनोम जागोदान खुदियाजों लोगोसेनो 8 दाननि उन्दै खुदिया आरो सासे आइजोआ जाथायसालियावनो जिउ गोमानायखौ लानानै गलगन्साव दुङाव थासारि सोमजिदों। खुद्रिसारनाय रायजोफोरा 17 नं हादरारि राजा लामाखौ होबथादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला सागलियानिफ्राय गौरीपुर फारसे जोबोर गोख्रैथिजों सालायबोनाय AS17L0852 नम्बरनि हुन्डाइ i10 गारिया लामा बारस'नो नागिरनाय आइजोखौ सौख्लायदों। बे जाथायाव आइजोजों लोगोसे नखरसेनिनो 3 सुबुङा जाथायथिलियावनो जिउ गोमायो। प्रमद बर'नि दैदेननाय BTR सोरखारा मैया 14 नं चिरांदुवार बियाब लाइमुथियाव गासै 862 नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होदों। गोलाव समनिफ्रायनो हानि जेंनाजों मोगा-मोगि जाबोनांनाय गासै 862 नखरफोरनो हानि फोरमानलाइ रानदों BTR सोरखारा। चिरां जिल्ला भारत-भुटान सिमा एबा रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय लाइमुथि आरो दावराय गाबनाय ओनसोलनि गोबां हा गैजायै सुबुंफोरनो प्रमद बर' दैदेननाय BTR सोरखारा मोनसे हाबाफारिनि गेजेरजों हानि फोरमानलाइखौ राननानै होदों। UPPL सोरखारा दासिम गासै 3,25,000 सुबुंफोरनो हानि पाट्टा राननानै होबाय आरो बेनि गेजेरावनो बिसायख'थिनि सिगां गासै 62,000 सुबुंफोरनो हानि पाट्टा होनो थाखाय UPPL सोरखारा थियारि जानानै दङ होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों हाग्रा बिफाननि मन्थ्रि EM रन्जित बसुमतारी बिथाङा। उदालगुरिनि भारत-भुटान सिमायाव हाग्रानि मैदेरनि उदखार। थांनाय हरनि समाव फैनानै खनसेयैनो 2-3 नखरफोरजों लोगोसे साखाथिनिनो गेलामाल गलानि माइ माइरंफोरखौबो न'खौ बोदलाना सिफायनानै जानानै सिलिंखार खालामनानै गालांदों। हाग्रा बिफाननि मावथिफ्रा बेनि सायाव राहा लानो खावलायदोंब्लाबो नाथाय जेबो रोखोमनि राहा लामा लानायखौ नुनो मोननाय जायाखै होननानै ओनसोलनि सुबुंफ्रा अजद दैखांदों। बेनि अनगायैबो कक्राझार जिल्लानि ब्रह्मपुर गामियावबो थांनाय 3:50 रिंगासो समाव हल्टुगाव डिभिजन फरेस्ट रेन्ज एबा कारिगाव पुलिस आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय आवदां हालामनि 9 नं ब्रह्मपुर गामिनि साइदि बसुमतारीनि गंथामबो न'खौ हाग्रानि मैदेरा फैनानै सोरलां-फोरलां खालामनानै गालाङो। नाथाय खाफाल मोजां बे जाथायाव रावबो सुबुंनि जिउ खहा जायाखै। मैदेरजों न' सिफायजानाय नखराव UPPLनि लाइमोन दैदेनगिरि अशोक गयारी बिथाङा खौरां लाहैनायजों लोगोसे जानाय लोंनाय मदद खालामहैदों। दुखुथिया नखरा दायो हाग्रानि मैदेरा न'खौ सिफायलांजोबनायनि जाहोनाव BTR सोरखारनिफ्राय न'खौ फाहामफिननो थाखाय अनसुंथाइ मोननो हास्थायदों। आसाम सोरखारा मुसलमान हारिनि सुबुंफोरखौ आयेन बेरेखा हा दखल खालामनानै थानाय जायगाखौ इभिक्सन खालामनायनि थाखाय गोबां मुसलमान हारिनि सुबुंफोरा BJP दोलोखौ नागारनानै BJP दोलोनिफ्राय UPPL हान्जायाव जयेन जाफैदों। उदालगुरिनि रौता पानिखायथियाव UPPL हान्जानि मोनसे जयनिं हाबाफारिनि गेजेरजों गोबां मुसलमान सुबुंफोरा फैनानै UPPL दोलोआव आखाइ हमफैदों। गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों 4 सुबुंनि जिउ खहा। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला हजाइनि निला बागानाव गंसे AA02W6439 नम्बरनि साखा खबब्रै गारिया कन्ट्रल गोमानानै लामानि दालांनि रेलिंआव गोबारै सौग्रावनायनि जाहोनाव जायगायावनो 3 सुबुङा जिउ खहा जायो आरो सासेया गोब्राबैनो जोखोम जायो। मिथिनो हानाय बादिब्ला बे जाब्रबथाय जानाय गारियाव 4 सुबुंफोर दंमोन। बेनिनो 3 जायगायावनो जिउ गोमायो आरो गुबुन सासेया गोब्राबै जोखोम जायो। गोब्राबै जोखोम जानाय सुबुंखौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटी देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो आरो बे 4नि मादाव सासेनि सिनायथिखौ हाफ्लं मौलपंनि राहुल दिब्राक होननानै सिनायथिनो हादों। सोरखारि हाखौ इभिक्सन खालामनाय समावनो नगाव जिल्लानि थिं उलुथालथल ओनसोलाव गोबां सोरखारि हाखौ दखल खालामनानै फिन रां दाबिनायनि गोख्रों अजद दैखांदों। मिथिनो हानाय बादिब्ला गियासुद्दिन, रकिबुल इस्लाम, फखरुल इस्लाम आरो सदिकुल्ला ओनसोलनि गोबां बिखा सोरखारि हाखौ दखल खालामनानै लानायनि अजद होदों जायगानि सुबुंफ्रा। बेनि अनगायैबो मानथागर मुङै मिथिजानाय सुबुङा सोरखारि हाखौ सेनानै 10 बिघा हाखौ 5 लाख राङावबो फाननायनि अजद होदों। बे जाथायाव भुगिनांनाय इस्माइउद्दिन आरो इसाक आलीआ बिसोरनि हेंथायै आयेन बेरेखायै टेक्स खांगासिनो दङ होननानै फोरमायदों। बे जाथायखौ लानानै थिं थानायाव केस थिसनदोंमोनब्लाबो पुलिसआ दासिमबो बेनि सायाव जेबो राहा लानाय जायाखै होननानै गोख्रों अजद दैखांदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।